हेलो हाय खुलुमबाय वेलकाम टू अनजालि बसुमतारी मोजाङै दंना नोंथांमोना आंबो मोजाङै दङ ओमफ्राय दिनैनि ब्लगआ मा खालामना थागोन जानानै आंबो मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनो नागिरदों आरो नै अयट्रानि मोनसे मा बुंगोन दा रिसेन्ट आरो हार्नार्स मोनसे फैदों ओमफ्राय बेजों जेनेबा फटो लेमिनेसन खालामनाय जायो ओमफ्राय बेखौनो खालामना नायनोसै फटो माबोरै जायो थुदो बिदि एक्सपेरिमेन्टसो आंबो गोदानै नायनो दिनै माबोरै जायो नै गाइस अयट्रा नै बिथिंगालि आं कपाखौ खेवना लादों मोननैखौबो ओमफ्राय बेबायदि सिङाव दंमोन ओमफ्राय बे मोनसेखौबो खुलिना लाखाबाय आरो ओमफ्राय नै बिथिंगालि पुरना फटो दंमोन पुरना फटोफोरजोंनो आङो ट्राइ खालामना नायनोसै होननानै ओमफ्राय बिथिं पाट बिबार लादोंमोन आरो आं कफि ग्लास मोननै लादों जाहाथे कफि ग्लासफोरावहा बारा नांनो नागिरा आरो ओमफ्राय ग्लभ्स गैया नालाय प्लास्टिकखौनो आखायाव गानदों एसे रिस्कि जायो नालाय ओमफ्राय नै आङो रिसेन्टखौ आधा लादों ओमफ्राय हार्डनारखौ बिसि लादों ओमफ्राय नै बेबायदि गुलेले नुग्रोयो आरो गुलेले नुयो ओमफ्राय बेखौ लगायबाय थानानै बियो गोजों जागोन आरो बैयावहा गोजों जादों नै ओमफ्राय आं नै लबरावहा लुनोसै बेखौ बानायनोसै होननानै लुदोंमोन ओमफ्राय फट'खौ आङो होदों फट'खौ बिथिं मोखां गांनै होगोन होनना सानदों नालाय गिबि फट'खौ लगायग्रोबाय ओमफ्राय सेकेन्डखौ आङो लगायनो बिदि होना लादों ओमफ्राय सेकेन्डखौबो आङो लागायनोसै आरो बेयावहा मोजाङै लगायग्रोना लादों जाहाथे नांजोबथों होननानै नै आं सेकेन्ड फट'खौबो लगायबाय बेयावहा आङो बै पार्ट लानाय बिबार लानायखौ आङो हानोसै आरो बिलाइखौ नै बिथिंगालै होबाय आङो एसे खस्थ' मोनदोंहाय फार्स्टखाय ट्राइ नायदों नालाय ओमफ्राय नै होबाय होनानै नै बिथिंगालि एसे सिथाबनाय सिङाव नारना होदों आरो नै फाइनालि जाबाय बेखौ आं 24 आवार्स दोनबाय साक्सेसफुल जादों नाथाय आं गावा डेक'रेट खालामनो रोङासै मोजाङै नै गोरा जाबायना गाइस रितुखौ आङो बख'नो होनो नागिरदों बेखौ बख'सना बिदि खालामना बख' नै गाइस जि थख' गखायोना नै बेखौ जिं जिं मोजां मानि जादोंना नोंथांमोनाबो मोजां मोनदोंब्ला बानायनो हरजागोन रिजाल्टखौलाय मोजांखौनो मोनदों नै मोजांना फट'फोरा गाज्रि जाया आरो बेबायदि खालामना दोनोब्ला आरो बानायगोन होनना सानदों साक्सेस जायोब्ला नोंथांमोननि हाबानि बिबार मालाफोरखौबो खालामजायो